Bubagra long live, Tipramotha long live, Getar Tibolen Ayok Lokthong, Getar Tibolen Ayok Lokthong, Bubagrani Sari Tola Phanya Sing Lam Sogo, Bubagrani Sari Tola Phanya Sing Lam Sogo, Bubagra long live, Tipramotha long live, Getar Tibolen long live, Bubagra Ayok Lokthong, Bubagra Ayok Lokthong, Tipramotha Sari Tola Phanya Sing Khabai Khubai Lam Sogo, Tipramotha Sari Tola Phanya Sing Khabai Khubai Lam Sogo. Bodolni chini takhok song bukhok song rok tini Bubagrani bwskangni chobano khapur jagoi ebong Greater Tripura Land no khapur jagoi tini Bubagrani chobo logrinani bagai phaiye tini oro 27 family ni 101 buta tini chini Tipramotha o join khlaipika जों बरनो खा काहाम ताइ खा कुफुर बायखा दिनै जों लामसगो तामनि हिनबा जों थांजांनानि जोंनि हानो फिरक माननि बागै जों दिनै सबावो बरनो लगिमाननि बागै जों खा तंथगो गाय अ मेसेज अ लखन कब्रानि मेसेज सारा त्रिपुराव थानाय होनना आं खा खालायो ताबुक बजारा लासिबुइ तंनाय किरुबुइ तंनाय ताखक जोंनो आं सानानै मुसंगो सबानो ता लाचिदि सबानो ता किरिदि तामनि हिंगाखाय मोथांजांनानि सबावो नरक फायदि तामनि हिंबा जों थानाय 70 बोसोराव जों बुइबाय बुनि दफाबाय ब्लाइखानो थकक जाखा गोबां मा राजनैतिक दल बाय जों थकक जाखा ताखुक रक बुकुक रक आबनि बागै अ हा बुबाग्रा जखन अ हानो मोथांनानि अ हानि बसारकनो फियकनानि हनै जखन सभा नखरका जों बबैनो तंनानि नांगौ आबनि बागैनो जों जतनो तिनि अलखन कबारानि न खबै गोबां मते बामचैनि बर रक्तिनि जों गोबां मा जागाव फाइनानि हनै सभाव जइन निनानि हनै जों खबर मानि तंगो बसखां सालो नर नुंनाय हंखाय जों अर तिनि ब्लाइखानो तंथका तामनि बागै चिनि मान्दाय नि ब्लक नि चेयारमैन प्रेसिडेंट चिनि ताखक टनी देबबर्मा चिनि और चिनि ताखक लिमन देबबर्मा चिनि बिनय देबबर्मा संहाय गोबां मा और तिनि और मानजक फाइका जॉइनिंग पांडाव हंखाय बसखांनि सालो चिनि ते प्रोग्राम तंग गोबां मा गाय गैदारिंग मास गैदारिंग बो जों खलायनाय गाय तै सालकिसानि बिसिङनो अ जिरायना कन्स्टिट्यूशननि आन्दार एवं मान्दाय कन्स्टिट्यूशन मान्दाय पुलिनपुर कन्स्टिट्यूशन आन्दार दूर तो दूर बो जों इनका कैंपेन खायनानै हनै जों आसा खायतंगो आ जरा आ समय अ आमसाइनि अ मान्दाय एवं अ जिरायना खला आमसाइनि लुकरनो जों लगी मानना हनै जों खाख्लायो आं खाख्लायो जे बुबाग्रानि दैफां ग दैफांबाय जिनि दफा सालसा जों यगनाय जिनि हानब जों फियग माननानै हनै